खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। धुबुरीयाव रकिबुल हुसैननि देरहानाया आसाम बासिनि थाखाय गाज्रिनि इसारा बुंदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा। आसामाव मोनबा बिधान सभा आरो मोननै रायजो सभा मासियाव उफेरा बिसायख'थि। एबसुआ नागालेण्डनि नेकेटु एरालुखौ लोगो हमहैदों। बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायनि उनावनो थावनि बेसेना बांदों। दिगबयआव हाग्रानि मैदेरनि उदखार। दिगरखालाव बास आरो ट्राकनि गेजेराव जानाय लामा जाब्रबथायाव सा 13 सुबुंफोरा जखम। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। धुबुरी लकसभा बियाबाव रकिबुल हुसैननि देरहानाया आसामबासि एबा आसामनि समाजारि जिउनि थाखाय मोनसे खैफोदनि इसारा। गवालपारायाव बे बाथ्राखौ बुंदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि रकिबुल हुसैनआ धुबुरीयाव 10 लाखनिबो बांसिन भटनि फारागथियाव देरहादों। बेयो जोंनि समाजारि जिउनि सिगाङाव खैफोदनि इसारा दिन्थिनाय। आफां आसाम आरो गेजेर आसामाव सुबुं सानखो सोलायनाया बेसेबां गिथावना बेनि फोरमान होदों होननानैबो हिमन्तआ बुंदों। बबेखानि मोनफ्रोमबो बिसायख'थिनि उनाव माखासे सुबुंफोरा साननानै लायो बिजेपि देरहाबाय, कंग्रेस देरहाबाय, एजेपि देरहाबाय, नाथाय आंनि हिसाबाव बे गैया। हिन्दु समाजा फारसेल' भट होयोब्ला मानसिफोरा बुङो हिन्दुआ हारियारि जाबाय। नाथाय रकिबुल हुसैनआ 10 लाख भटआव देरहादों। बुंनो थाङोब्ला बेयाव सासेबो हिन्दुआ भट होआखै। अब्ला आसाम बासिनि सिगाङाव बेसेबां खैफोद दं होननानैबो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। 18थि लकसभा बिसायख'थिया जोब्बाय, नाथाय राजखान्थि दोलोफोरा फिन बिसायख'थिनि थाखाय साखा-फारा जागासिनो। आसामाव मोनबा बिधान सभा मासि आरो मोननै रायजो सभा मासियाव थाबैनो उफेरा बिसायख'थि जागोन। मख'नो गोनांदि बावैसो बारग'लांनाय लकसभा बिसायख'थियाव आसामनिफ्राय सायख'जानाय सा 14 एमपिफोरनि गेजेराव सानैया रायजो सभानि एमपि आरो गुबुन साबाया आसाम आयेन आफादनि सोद्रोमा। बेनिनो सासेया केबिनेट मन्त्रि महरै सिबिथाय होगासिनो। संसदआव सायख'जानाय साबा एमएलएफोरा फारियै टलानि एमएलए आरो हान्थामेला मन्त्रि परिमल शुक्लबैद्य, बिहालिनि एमएलए रन्जित दत्त, सामगुरिनि एमएलए रकिबुल हुसैन, सिडलीनि एमएलए जयन्त बसुमतारी आरो बङाइगावनि एमएलए फणिभूषण चौधुरी। बे समाव बै मोनबा बिधान सभा मासिया लांदां जाबाय। परिमल शुक्लबैद्यआ सिलचर लकसभा, रन्जित दत्तआ सनितपुर लकसभायाव, रकिबुल हुसैनआ धुबुरी लकसभायाव, जयन्त बसुमतारीआ क'क्राझार लकसभायाव आरो फणिभूषण चौधुरीआ बरपेटा लकसभायाव सायख'जादों। ओरैहाय देग्लायनि लकसभा बिसायख'थियाव रायजो सभानि एमपि सर्बानन्द सन'वाल आरो कामाख्या प्रसाद थासैयाबो एमपि महरै सायख'जानायनि उनाव आसामाव रायजो सभानि मोननै मासिया लांदां जादों। सर्बानन्द सन'वालआ डिब्रुगड़ आरो कामाख्या प्रसाद थासैया गोदानै दाजानाय काजिरङा लकसभानिफ्राय सायख'जादों। बे थासारियाव आसाम बिधान सभानि मोनबा मासि आरो रायजो सभानि मोननै मासियाव उफेरा बिसायख'थि खुंगोना रोखा जाबाय। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव मिरु आफादनि मोनसे हानजाया नागालेण्ड कहिमानि जुबजायाव दावराव दावसिखौ सुस्रांनानै बड'लेण्डआव अरायथा गोजोन गायसननाय आरो नागा गोजोन सावरायनायनि आथिखाल थासारिखौ लानानै नेकेटु एरालुजों सावरायलायदों। लोगोसे मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी आरो बुंथिगिरि अभिद नार्जारियाबो बाहागो लायो। बे गोनांथार सावरायलायनायाव 6 शेड्युल आसाम बिटिआरआव FRA 2006 आयेननि गेजेरजों ट्राइबेलफोरनो हा मोनहोनाय आरो माहारियारि थाखोआव फरेस्ट कनजारभेशननि सायावबो गुवारै सावरायलायनाय जायो। लकसभा बिसायख'थिनि फिथाइ फोसावखांनायनि उनावनो रायजोआव पेट्रल आरो डिजेलनि बेसेनखौ बांनाय नुनो मोन्दों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला रायजो नाङैनो पेट्रलनि बेसेनखौ 1.02 राङै आरो डिजेलनि बेसेनखौ 1.01 राङै बांनायखौ मिथिनो मोननाय जादों। बेबायदि थावनि बेसेनखौ हरखाबै बारायना होनायखौ हादर नाङैनो सुबुंफ्रा सोमोनांनायखौ नुनो मोन्दों।
बेनि अनगायैबो नेशनेल हाइवेज अथरिटिज अफ इन्डियाया लकसभा बिसायख'थिनि जोबथा खोलोबनि समावनो हादराव 5% टल टेक्स लानायनि बाथ्राखौबो मिथिहोखादोंमोन। दिग्बयआव हाग्रानि मैदेरनि उदखार। माखासे साननि सिगां हाग्रानि मैदेर फालोआ जानाय आदार नागिरनानै दासिमहालागैबो दिग्बयआव फैनानै जायगानि थागिबि सुबुंफोरनि सायाव गाग्लोबनाय थासारिखौ नुनो मोन्दों। दिग्बयनि इटाभाटा, रानबारि, बालिजान, बरजान आरो बाफापुं ओनसोलफोराव जिब-जुनारनिफ्राय रैखा खालामग्रा मोब्लिब राहानि बाहायथिया जोबोरैनो खमथार होननानै मिथिनो मोननाय जादों। जायनि थाखाय मोनाबिलि समफोराव न'निफ्राय गुबुन जायगाफोराव ओंखारलांनो थाखाय जेरैबो राहा गोथे जायो। मोनानि समाव खोमसिनि थाखायनो जुनारफोरखौ रोखायै नुनो मोननाय जाया आरो बेनि थाखायनो गोबां जुनारफोरजों मोगा-मोगि जानांनाय जाथायखौ मिथिनो मोननाय जायो। आसामनि दिगरखालाव बृहस्पतिबार फुंनि समाव गंसे ट्राक आरो गंसे बासआ हरखाबै गावजों गाव गिख्रंथाव सौग्रावलायनायनि जाहोनाव बासनि दावबायारिफोरजों लोगोसेनो ट्राकनि ड्राइभार आरो गाखोग्रा गासै 13 सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जानायखौ मिथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दावबायारिफोरजों आबुं जानाय बासआ गुवाहाटीनिफ्राय सिलचर फारसे थांबाय थानाय समावनो काछार जिल्लानि दिगरखालाव थानाय 6 नं राजा लामायाव गंसे सिगांजों फैबाय थानाय ट्राकजों सौग्रावलायदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बासआव गाखोनाय गासैबो दावबायारिफ्रा रावबो जिउ खहा जायाखैब्लाबो जोखोम जानायखौ नुनो मोनदों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ साखाथियावनो थानाय सावस्रि मिरुआवनो फाहामथाय लानो थाखाय लानानै थांनाय जायो। जायगानि सुबुंफोरनि बायदिब्ला ट्राकआ नांगौनि बारा गोख्रैथिजों सालायबोनायनि थाखायनो बेबायदि हरखाब जाब्रबथाया जादों होननानै मिथिहोदों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।